नुवाखै आं ओमफ्राय बेगरखौ नुबायलै हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय हटान चेनेलनिफ्राय थ' दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनना नायलांदो आरो ना दिनै आङो दुब्लियाव थांना फैदोंमोन आरो ना दुब्लिनिफ्राय दुब्लियावथ' मबाइल लांनो हाया नालाय खोथिया रोगानानै हैदोंमोन आरो ना दा बेनि फैखांनानै भिडिअ लाफैबाय आरो ना आं दा दुगैखांबाय ओमफ्राय दायो न' खाथियावनो जोंहा गायो आरो ना बेखौ ओमफ्राय दा बेयाव ट्रेक्टर होगासिनो आरो ना दा गिदिंगासिनो दं बे ट्रेक्टरा आं दासो बिनिफ्राय फैदों आरो ना दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा ससेबाबो नायलांदो आरो ना बिदिनिफ्राय फैनानै फिथाइ सामथाइ जानायखौनो नोंसोरो लोगोसे सेयार खालामसै आरो ना भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबोद नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होलांदो आरो ना माने प्लिज आंनि चेनेलाव हाबखांबायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो ना ओमफ्राय लोगोसे कमेन्ट खालामना होलांदो आरो ना नों गोदान फैदोंबा आं बे खालामफिनो आरो ना गासिनो थ' सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबसन बायदोंबा आरो ना साबस्क्राइब खालामना गालांदो आरो ना गासिनो अननानैहाय ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ लाइक खालामजोबबानो जाबाय आरो ना गासिनो बिदिबा भिडिअखौ नायलांदो लेरख' जानि गासमान लेरख' नै फिथाइया बारा गैया दुब्लिनिफ्राय फैनायखाय जानो लुबैदों आरो ना गाइसमोन लेरख' एन्जरासो जाजोब्बाय जिगाबनि मैखुन बेरा आरो ना बावगासिनो बेयाव दाबसे गड़िया आरो ना गासिनो गड़िया गांग्रिमा सोरनि साइडजों मा बुङो कमेन्टआव बुंहरलायदो बेखौ जोंथिं गांग्रिमा बुङो आरो ना जाफैलां aja ambil dong सोरनिबा साइडजों आलदा बुंनो हागौ आरो ना बेखौ कमेन्टआव बुंहरलायदो मा बुङो जोंथिंथ' गांग्रिमा बुङो आरो ना गरे पुरा लुबैनो हागासिनो दुब्लिनिफ्राय फैबाथाय बिराद बायदिसिना जानो गोसो जायो आरो ना माइरं रुबाय आं जादों बेखौनो गुसुनै खालामनोसिगोन आरो आं
ओमफ्राय दा ससेखौ जासिगोन खान्थाल जासिलाय आरो ना गासिमोन खान्थाल होसै आरो ना गासिमोन दायो जाखां फैना फैदों आरो ना दुब्लिनिफ्राय खोथिया रानना हैदोंमोन आरो ना आं दुब्लियाव ओमफ्राय दा न'आव फैबाय आरो ना खोथिया राननायावथ' मबाइल लांजाया नालाय हमथाव जाया बेखायनो ब्लग बानायनाय जायासै आरो ना दा फिथाइ सामथाइ जानायखौनो ब्लग बानायना होबाय आरो ना बिराद गोबावसो भिडिअ हगारियाबो ओंखायनो भिडिअ लानो गोसो जादों आरो ना दिनै नै खान्थाला गासिनो नुवाखै ओमफ्राय बेगरखौ नुबायलै ओइ खान्थाला मोननो नांबावगौमोन आरो ना खारा खाफ्रासो बेबायदि लागायबाय गोराब्रा नोगोर गोरालै मानिया गासिमोन जासिनोल' दिनै दाबो थाबो जाजोबबायला नांथादों गारमायावनो मोनसे बुस्थु नागिरनो थांबावना र' दंना गैया बुस्थुआ जाखांबाय आरो ना आं दा खान्थालखौ ओमफ्राय दा मोनसे बुस्थु दंना गैयाथाय बुगादोंना बुगायाखैथाय अरे कहना क्या चाहते हो ओइ सफारि नायनो फैदोंमोनलां माथो बुगायाखैनो गोराजोबसो ए जालालै मोनजाला आं सफारि मोनजाला गैयानो गैया सफारि बुगानाय गैया सफारि बुगानायानो गैया गाइसमोन दा आङो दुगैनो फैबाय आरोना दैयावहाय सुइमिं पुलावहाय नायलांदो गाइसमोन भिडिअखौ जोबजासे ओमफ्राय नै जाना जोबा आरोना दिनै जाना दं जाबालायबाय नै बुहुद न'निफ्राय दा दैखरावहाय दुगैनो बाबाय आरोना जोंना मेचिन गैया नालाय सेरथुमबाय आं दैखौ ओंखायनो दा दैयाव दुगैनो होनना फैदोंमोन आरोना ओमफ्राय दैयाबो जा गिदिर दा मोनसे दै दं आरोना सुइमिं पुल होननाय दा नोंसोर देखायनो नाजागोन आङो नायनोसै दिनै दैया बाज्रुमदोंबाथ' दुगैनो हाला दै बाज्रुमदोंबा बाज्रुमाखैबा दुगैनो मोनबाय आरोना नायदो नायलांबाय था दिनै भिडिअखौ नोंसोरनो सुइमिं पुलखौ देखायना बाज्रुमाखैबा हामगौलां नोंसोर दैया हले मोनायाव देरदों आरोना एसे गिदिर साफुन लाबाय गामसा लाबाय गामसाखौ बहा एथेबदों आखाइयावसो एथेबदों दैया गिदिर नामा मोनथिला दै गिदिरबा प्रब जाबाय दिनैनि भिडिअआ
दैया बाजोंबाथ' गैला दुगैनो मोनला आङो फख्रियावनो दुगैनांसिगोन दै बाजोंबाथ' दुगैनो मोनला आङो नै दैया माथो जा गिदिर ओइ साला बारजुमबारदोंसो हनै ए बिदि जायो दुगैनो फैदोंमोन आं नै हनै दैया बारजुमनायसो जालालै दुगैनो मोनला दै बारजुमनायसो फैदोंमोन आरोना दैयाव नै बेयाव मोनसे दै दङ बेवहाय दैमुनि दै गयो आरोना फुरा गुसु ओमफ्राय दा बेयाव दुगैनो फैनायाव नै दैया बारजुमनोसै आरोना अभार जादों दैया जाला आरोना हा दुगैला न'आव थांफिनसै पानी टा ओवर रे पाना वैसे पानी ड्रपआ बारबाय आरोना दिनै दुगैनो मोनला आङो मालाबा नोंसिनिनो देखायफिनगोन आरोना बे दैखौहाय फुरा गुसु आरोना फुरा साफा जायो दैया ओमफ्राय दिनै भिउआ बिदि नुदोंमोन सुइजारलेण्ड भिउ नुहांदोंमोन आरोना बारा नुवाखै आरोना एसे नुहांदोंमोन सुइजारलेण्ड भिउ ना सारदों नै ना सारदों ओमफ्राय दुगैनो फैदोंमोन जों बे दैयावनो नै नायदो बेबादि बारजुमबाय आरोना बिदि बारजुमबाथाय दुगैजाया आरोना फुरा दै मेला जाजोब्बाय नालाय ओमफ्राय बे बारजुमाबा बे साफा जाजोबो आरोना दैया फुरानो गोग्गो दाखालि देखायखांखाबाय आरोना जों ओमफ्राय बे समावहाय बादामालि दंमोन आरोना दैयावहाय नै दा बादामालिया थांजोब्बायमोन ओमफ्राय दा बेखायनो फैदोंमोन आरो दुगैनो ओमफ्राय दिनै दैया बारजुमफिनबाय आरोना दैया हरैहाय भुटाननि हगारबानो देरफैयो ना मारै मिन्थिला आरोना उफाय गैला दैखरावनो सेबथुमनानै दुगैनांसिगोन आरोना दुगैनो आरोना गाइसमोन गरिब बेखायनो दैयाव थानोमोन आं दैखर सेरनो बानानै दुगैनो दैयानो गिदिरथार दा दैखराव फैफिननानै नै सेबथुमगासिनो दा ओमफ्राय दा आं दुगैग्रोसै ना गाइसमोन ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन आरोना गाइसमोन दसे